हेलो लोगोफोर गुड इभिनिं बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायहरनाय थालायबाय। बेसेबा गोबाव उनाव दिनैसो आं माने भिडिअ लाबोदों आरोना। मबाइल फारसेथिं मबाइल जायो, फारसेथिं बायदिसिना टेनसन माखासे गोबां जाहोन दं आरोना बे भिडिअ लाबोनि बुंथ'ला आङो। गोबां बुंबाथाय खर' सुबाव मोनलायो आरोना। दिनै आंहा सुटि माने डिउटि दंमोन, थाङासै आरोना बानानै अखाबो हाबाय थादों बाहेरायाव। आङो ओरैजाय नैबे कम्पानि गोजा गासिबो बे अखा हागासिनो आरोना। दहाय फुङाव बिराद गोसा हादोंमोन, ओमफ्राय थांनोलाय रेडिमोन आरोना, ओंखारबायमोन। ओंखाम ओंख्रि संखांनानै जाखांबाय, ओमफ्राय उनाव मा जाखो बानायफैबाय आरोना। नैथिं दैया बेयो मोजां ना गाज्रि बेखौनो सानसे बिराद लोंबाय आरोना, ओमफ्राय गगा मोननाय गारमा सानाय जाला जोब्बाय बेखौ लोंनानै। दा ओमफ्राय नै बे दैखौहाय बायनानै लोंनांगौ जादों आरोना। गैला, दहाय फुङाव संनायमोन नै खालि जाजोब्बाय। दाउदै बिलाथि आलु सयाबिन, ओंखाम एसे दं। लेथेर फेथेर दंलाजोबो नै दाउदैफ्रा प्लेटसो लाबोनानै दोनफैखायो। ओंख्रि जेबो गैला आरोना, आलु ना आलु, ओमफ्राय बे बुट दालि दङ, माइरंआबो गैला। मास मोनसेयाव बस्ता मोननै बस्ता मोनथाम जाबाय बेजों। ओरैजाय नै इयावनो उन्दुनांगौ जायो, उफाय गैया। एकदम मोदोम साजोबो। ओरैथ' दोनग्राफ्राबो नै बेगफोरा माबायदि आलाय सिलाय दोनजोबनांदों आरोना। मा बुंनो आरो, बाहेरायाव थाफैनाय बहाथो मोजां मोननो। ओरैजाय नै खोरखि फिसा दङ, ओरै खेवबा ओरै बन्द ओरै जायो। नैयावहाय आं माने कलगेट दोनग्रा ब्रास बायदिसिना दोनग्रा खालामबाय आरोना। बिराद गोरा दोनोबो हाया गाजोल, नै इयाव दोदोंमोन जायासै, गाजोलबो गैया नालाय। बेथिं बर्ड दङ, ओजोंहाय लाइट मोनसेल' लगायदों, फैसा गैया बायनो। बाथरुम जोंनि भिडिअफोरखौनो लाबोनो बालायलांसै माथो, भिउफोरानो थाङा नालाय, ओंखायनो बायो एकदमबारे। भिडिअ खालामबाबो उफाय गैया, इडिट खालामनाय मानाय आखाइ खरसा ओरैनो जायो, भिउबो थाङा। डलारफ्राबो फैनो नागिरला आंनावहाय माखासे सिगां गोरोन्थि खालामना लादों नालाय, ओंखायनो बारा माबा जाला आरोना, भिउ थांला। लाइटफोरासो दा बुंसै आरो। बिथिं नै थाग्रा रुमावहाय जोंनो माबा गैया आरोना, लाइट गैयाबो बिथिंल' ओंखाम संग्रायावल' होदों। आंहाथ' लासै होना लादों गोजानाव अखा हानायजों, एकदमबारे बाहेरायाव खिन्थिनो आं र'। बाहेरनि सिनारिया ओजोंहाय हालेवजोब्बाय आरोना, नै बेयावहाय माइ गायोनो, माइ गायो बेयाव। ओमफ्राय अखायानो दै जाजोब्बाय आरोना, फख्रि बायदि नुहुरलायबाय बेखौहाय। बे सब गासिबो बैग्रि दंफां गोजा, ओरैजाय नै कम्पानि बेजोंनो ओंखारलाङो। बेयावहाय बासा मोनफैयो आरोना जोङो। बरिया नुयो आरोना भिउखौलाय, आराम हाजो गेजेराव दंफैयो आरोना। मा बुंबावनो लोगोफोर, अखायानो अखा, मुम्बाइ एरियायाव अखायानो अखा। हे महाराष्ट्र, बोरै जाखो आसाम बायदिथ' नङा र', अखाया बिथिंना बेलेग, माने मिजि देन्जार रोजा हायो आरोना। अखाया फिसा एकदम गोगोम हायो, हाबाथाय हाबाय, गारनो रोङा, लोमला लोमसि जायो। जायगाफोराथ' थाथावै, हाफोरा एकदमबारे बिलो, बैफोरथ' बिराद बोरि आरोना। ओरैजाय नैफोरथ' बोरि जायगा आरोना, बेफोरो दै थालाजोब्बाय, नै फुख्रि बायदि नुजोबो आरोना। एकदम मोरलेले जाजोबदों आरोना। नै डिउटि थांग्रा लामा ओंखारलांग्राया नै हाब्रु जाजोब्बाय, एकदमबारे जुथा गाननायजों माजों हाब्रुआ सिथाबाथाय रुमावहाय लेथ्रा जाफैजोबो आरोना, हाब्रुनो। ओरैजाय नै सेन्देल, फुरा सेन्देल,